खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 2 अक्ट'बर 2020 शुक्रबार खालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। देहाया मोजां थानाय नङा। रांखावरियाव मोजां, नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियावबो मोजां। समाजाव मान मोनगोन। गोसोनि लुबैनायफ्रा बांद्राय जागोन। सोरजोंबा एना एनि जानो हागौ। न'खराव गावजों गाव एना एनि जागोन। जिंगाया बांगोन। गोसोआव टेनसन बांगोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। समाजाव अदेबानि मान मोननो हागोन। रांखावरियाव मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जागोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हानाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। गोसोआव जिंगाया बांगोन। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गोसोआव गोदान गियान फैगोन। बयबो सुबुंजों बाख्नाय जागोन। कर्कट राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव मोजां सोमोन्दो थागोन आरो अनलायगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो दुंगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंसारगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। कन्या राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव गोथों आरो गोग्गो साननाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायगोन आरो मोजां सोमोन्दो लाखिनो रोंगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। अब्लाबो खरसाया बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा मोजां खौरां मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया आद्रा जागोन। गोसोआव जिंगाया बांगोन आरो जोबोर उसुखुथु मोनगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। लामा सामायाव गारि मटर सालायोब्ला सांग्रां जानाया गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। धनु राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गाज्रि साननाय फैगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। नाङा फाङा सोरजोंबा एना एनि फैनो हागौ। गोसोआव बोलोआ लोरबां जागोन। हारसिं थानो गोसो जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव गावजों गाव अनलायनाय फैगोन। मकर राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां।
अदेबानि गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमा जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सुथुरा खहा खालामनो नाजागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हानाय नङा। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव मोजां नङा। फालांगियावबो मोजां नङा। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। अदेबानि गुबुनजों एना एनि फैनोबो हागौ। सोरजोंबा रायखोमा जागोन। बबेबा खामानिनि थाखाय बहाबा दावबायहैनांगौ जानो हागौ। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।